बाजै थांसै जों दायो पाठशाला मोनफैबाय बाथौ इनफो चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो गोजोन बेलासिनि गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय एसे आलादा बेलेग टाइपनि जागोन आरोना दिनै माने आङो बेलेग जायगायाव थांनो नागिरदों आङो दिनै रङिया थांगोन रङियानिफ्राय पाठशाला थांगोन दिनैनि भिडिअआ जाहैबाय बेरायनाय भिडिअ जागोन बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जागायनोसै नायलांदो थाङै जोङो दायो खैराबारि स्टेसन बारबाय ट्रेना एसे लेट जाबाय नामा दिनै मिन्थिया एसे गोबाव लाखिदों माथो स्टेसनफोराव दायो नै जोङो कन्डिगर मोनफैबाय एबार रङिया मोनसिगोन आङो पाठशाला थांगोन एसे गोबाव जाबायमोन थाङिया आब' गुमै दं इयावहाय माने गुमैया रङियाव अलरेडि फैनानै दंफैखायो जोंखौ लांनो आं माने उन्दैयावनो थांनायमोन ओंखायनो बावबाय आङो लामाफोरखौ रङियाव दंफैखायो गुमैया बेखौ दा लोगो हमसै रङियाव आरो आंजों लोगोसे दङ आंनि गामिनि आदा आरो बाजै बेनिफ्राय आंनि लोगो सानसुमा बिथांमोना बेंगालराव थांगोन बेंगालराव एसे प्रब्लेम थायो नालाय बयहाबो बेफोरनि थाखायनो माने एसे खामानि मावनो थांगोन थ' आसा खालामो बिथांमोनाबो मोजाङै मोजां गावसिनि ट्रेनाव गाखोनायाव समफ्राव माबा माबि जेबो दुखु दाहा जेबो जायाबालानो मोजाङै मोजां सफैनो हाथों होननानै आं बेखौनो इसोरनाव आरज गाबबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय फारसे रौना होबाय नै ट्रेना बैयावहाय माने बेसेबांबा गंब्रै गंबा बेसेबांबा बुरजा माइ खानानै माने आल्ला आल्ला होनो होख्रावगासिनो दं एकदम थिं थिं खोमायाव हाबफैदों एसे साउन्डखौ खमायनानै माने होननांगौ एसेल' गाबज्रिनायावथ' बादा गैया खिन्थु साउन्डखौ इमान लाउड होनानै बिदि गाबज्रिबा माने प्रब्लेम जायो माथो खालामनो सरकारफ्रा बेफोरखौ एसे नोजोर होनांगौ एसे माने भलियामफोरखौ लाउडआव होआलासिनो स्ल' होनानै इसोरखौथ' गाबज्रि बयबो गाबज्रिनो हायो इसोरखौ गाबज्रिनायाव उनावबो बादा गैया इमान माने बेफोरबायदि लाउड होनानै माने सारिगिदिं माइ खानानै लाउड होनानै बेफोरबायदि थिं थिं सान्दुङाव एसे बोरैबा मोनो आरोना खोनाबा जेबो नङा गावबागाव थांगासिनो दायो रङिया फारसे रौना होगासिनो दायो ट्रेनाबो खारबाय मा जायो नोंथांमोना नायलांदो जोङो दायो रङिया अभारब्रिज गाखोबाय अभारब्रिजनिफ्राय ओरैजाय फारसे जोङो बेयावहाय गारि गाखोग्रा स्टेनाव थांनानै गारि गाखोनोसै जोङो पाठशाला थांसै दायो बिसोरखौ बिदाय होनोसै लोगोफोरखौ बिदाय होनोसै बिसोरो बेंगालर थांगोन बिसोरखौ बिदाय होनानै जोङो ओरै पाठशाला थांनाय गारि गाखोनोसै बाजै थांसै जों मोजां थांदो आदा दस थांसै थ' दायो जोङो रङिया स्टेसननिफ्राय ओरैजाय माने बास स्टेन्डआव थांनो ओंखारबोबाय दायो दखानावहाय एसे साहा लोंना लासिगोन आङो बिसोरखौ आदा आरो बाजैमोनखौ स्टेसनाव दोननानै फैबाय दायो आङो थांसिगोन पाठशाला आसा खालामो मोजाङै मोजां आदाजों बाजैजों आरो आंनि लोगो सानसुमा आरो फिसाला उन्दै दं बिथांमोना मोजाङै मोजां सहैनो हादोंसै गावनि थांखियाव मोजाङै मोजां मोनहैनो हादों बेखौनो आं आसा खालामबाय दायो रङियानिफ्राय जोङो बास स्टेन्ड थांगासिनो बास स्टेन्ड नै टट' गाखोबाय कि नाम दादा আপনার मनि ইয়াতে চলাই না গাড়িটো ঠিকই আছে दायो जोङो गारि स्टेन्ड मोनफैबाय सिटानो गैया नैबे बासाव नेक्स्ट बास मोनसेयाव थांसै खालि नङा एसे गोजान जायो नालाय बेनिखायनो बेयाव गाखोथ'ला पाठशाला मोनफैबाय बासावहाय आङो भिडिअ बानायनाय जादिया मानो होनोब्ला बिराद भिरमोन सिटखौनो मोनाखै पाठशाला मोनफैबाय दायो पाठशालानिफ्राय सिमला थांनाय गारियाव गाखोनोसै थांगासिनो डेन्जार दामि गारि दंलै लटारियाव पाठशाला सोलायजोब्बाय सिगाङो एकदम बिराद गोबावनि उनाव दिनैसो बेसेबा बोसोर जाबायमोन सोलायजोब्बाय जायगाफ्रा नै फ्लाइअभार जाजोब्बाय एकदम चेन्ज जाजोब्बाय नक्सायानो बदलायजोब्बाय पाठशाला सिमला सफैबाय सिमलानिफ्राय दायो आं गुमैलाहानि न'आव थांसिगोन नैबेयाव समबार ओमफ्राय माबायाव जाहैनो हाथाया दिनै खालि दायो गुमैलाहानि न'आवहाय थांनानै फ्रेस जाहैनोसै न' मोनफैबाय बिराद खस्थ' अट' गाखोनांबाय टट' गाखोनांबाय फाइनालि मोनफैबाय बिदिब्ला दिनैनि ब्लग भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गोजोन्थों थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ नेक्स्ट ब्लगाव